खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 7 एप्रिल 2022 इं बृहस्पतिबार बारायनि सानसेनि पान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि मानिबा मोननांगौ रांखावरि दोहोन दंब्ला मोननो हागोन। गोजोननाय मोनगोन मोजां सान। वृष राशि मानिबा जाहोनाव खरसा खालामनांनो हागौ। आखायाव थानाय राङा जोबस्रांनो हागौ। मिथुन राशि आनजाद होनाय दङब्ला उथ्रिसारनो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन मोजां सान। कर्कट राशि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय लाजिनांनाय मोनगोन। गोसो हमथानानै थानांगोन। सिंह राशि थाखानायनिफ्राय बांसिन दोहोनखौ गोसारहोनो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। कन्या राशि सोरबा मोजां सुबुंजों जरा खालामनानै थानो हागोन। दिनैनि साना मोजां। तुला राशि गोबां खामानि दामानि मावनांनायजों देहाखौ खस्थ' मोनगोन। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। वृश्चिक राशि माबाफोर जेंनायाव गोग्लैबायनो हागौ। जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। धनु राशि बादायनायाव देरहासार जानो हानायनि मान मोननो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। मकर राशि जेखिजाया रंजानाय बाजानायजों समखौ बारहोनो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। कुम्भ राशि माखौबा लानानै सोरजोंबाफोर नांज्लायनाय जानो हागौ। गोसोखौ हमथानानै थानांगोन। मीन राशि सोरजोंबाफोर सोफै खालामजानो हागौ। सांग्रां जानानै थानांगोन। दिनैनि पान्जामुथिया एसेनोसै। गोजोन्थों।